लोगोफोर वेलकाम टू बेक माय इउटुब चेनेल माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं लोगोफोर जों दिनै लोगोफोर बेलासिनि थाबायनो फैदोंमोन बोथोरा जा मोजां जादों बारफोरदों खोलो बारदों जोमैयाबो जोमै लुलु मा खालामखादों दिनै जोङो दा साइकेल खालामनो थांनाय जोंहा दा साइकेला पाम्पसार जाना जोङो बेखौनो दा फाहामनो लांगासिनो दोङो सिख्लाफोरा साइकेल खालामनो थांनायदो आरो ना सिंगल लोङो बेस्रा खानिया ओह यार ये कितनी औसम है यार सोरनोबा नांगौबा कमेन्टआव खिन्था हर मोजां खिथिनो मोखांजों खालि सोरबा नुयो सिंगल खानायबा सिंगल हाय हाय इतना सुकून तो क्या नाचो मैं जोंनिथिं बिराद बार अखा फैदों आरोना अखायाथ' फैथाखै बार फायसोदो अखा हायां हायां जादों हागोन हाया मिथिया बारा हले थिगसे फैदों खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।